যোনে বিপ্লৱ নকৰিব সিয়ে জেলত आंनि खन्थाइनि मुङा देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे। मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव दावहा आरो बिथांमोननि दावहाया माबायदि नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांनो मोनगोन। माखासे इउपिपिएलनि मेलेमजिबि माखासे दैदेनगिरिफ्रा बा माखासे मबाइलनि बा ससियेल मिडियानि लेपटपनि इडिट गोरोंफ्रा दिनै माबायदि बानायदों नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांनो मोनगोन। लोगोसे बिपिएफनि पार्टिनि मानसिफ्राबो दिनै इडिटर गोरोंफ्रा दिनै इउपिपिएलनि हेंथायै माबायदि बाथ्रा खालामदों, माबायदि भइस लगायदों, माबायदि इडिट खालामदों नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांनो मोनगोन। इन्टारटेनमेन्ट हिसाबै नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नुलांनो मोनगोन। दिनै इउपिपिएलनि माखासे जे इडिट गोरोंफ्रा दानस' दुनस' खालामनानै हाग्रामा महिलार सारनि बुंनाय बिबुंथिखौ माबायदि खालामखो नोंथांमोना फारसेनिफ्राय नायब्ला थारैनो जे हाग्रामा महिलार सारा माखासे गुबुन बाथ्राफोर बुंनायजों लोगोसे इउपिपिएलनि माखासे इडिट गोरोंफ्रा दानस' दुनस' खालामनानै मा खालामखो हाग्रामा महिलार सारनि बुंनाया बिपिएफआव थाया बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन आरो जायफ्रा बिपिएफनो भट होआ बिथांमोनखौ बुनाय जागोन होननानै दिनै हाग्रामा महिलार सारनि खुगानिफ्राय बे बाथ्राया ओंखारदों। नाथाय हाग्रामा महिलार सारा बेबायदि बाथ्रा बुङाखै जानो हागौ। नाथाय इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बा माखासे इडिट गोरोंफ्रा दिनै बेफोरबायदि इडिट खालामबाय जे हाग्रामा महिलार सारनि बुंनायखौ मा खालामखो जायफ्रा बिपिएफआव थाया बिथांमोनखौ जेलाव जोबहोनाय जागोन आरो जायफ्रा बिपिएफनो भट होआ बिथांमोनखौ बुनाय जागोन होननानै दिनै माखासे इउपिपिएलनि इडिट गोरोंफ्रा दिनै दानस' दुनस' खालामनानै बेफोरबायदि इडिट खालामदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय जोंहा हाग्रामा महिलार सारनि बुंनायखौ नोंथांमोना इन्टारटेनमेन्ट हिसाबै नायबानो जाबाय। যোনে বিপ্লৱ নকৰিব সিয়ে জেলত যাব লাগিব, মাৰ খাব লাগিব। যোনে বিপ্লৱ নকৰিব সিয়ে জেলত যাব লাগিব, মাৰ খাব লাগিব। যোনে বিপ্লৱ নকৰিব যোনে বিপ্লৱ নকৰিব যোনে বিপ্লৱ নকৰিব সিয়ে জেলত যাব লাগিব, সিয়ে জেলত যাব লাগিব। যোনে বিপ্লৱ নকৰিব যোনে বিপ্লৱ নকৰিব যোনে বিপ্লৱ নকৰিব মাৰ খাব লাগিব, মাৰ খাব লাগিব, মাৰ খাব লাগিব। आरो फारसेथिं जोंहा बिपिएफनि माखासे इडिटिं गोरोंफ्रा दिनै मा खालामखो इउपिपिएलनि हेंथायै जोंहा इउपिपिएलनि मानाव गेदेर हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि खन्थाइ सुजुनाय बाथ्राखौ मा खालामखो नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांनो मोनगोन। दिनै माखासे बिपिएफनि मेलेमजिबि इडिट गोरोंफ्रा दिनै दानस' दुनस' खालामनानै जोंहा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि बुंनाय बिबुंथिखौ माबायदि खालामखो नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांनो मोनगोन बा नुलांनो मोनगोन। जे रन्जित बसुमतारी सारा दोंसे खन्थाइ दिरुनदोंमोन बै समाव बिथांनि खन्थाइखौ मा खालामखो देग्लाय बैसागुआव दुम पेरेरे बा बायदिसिना खालामनाय इडिटखौ नोंथांमोना नुलांनो मोनगोन। नाथाय आं बुंला मिथिबायना एसे बुंनो एसे बोरैबा नाङो। दिनै इएम रन्जित बसुमतारी सारनि दोंसे खन्थाइनि सायाव दिनै बिपिएफनि माखासे इडिट गोरोंफ्रा माबायदि दानस' दुनस' खालामनानै भइसजों मानसिजों बोरै गोरोबनाय खालामखो नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। अब्ला रन्जित बसुमतारी सारनि खन्थाइ आवरायनायखौ आङो स्क्रिनाव होबाय नायदो। आंनि खन्थाइनि मुङा देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे। दाखालि फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लराव अहाया मासाज खालामजानाया खामिहारायाव रुइदुब दुब आसिजों खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन। आं मिसिब थाबना देहाखौ गथायदोंमोन, बिखा फोनां नोंबो मासाज खालामदोंमोन। जेनेबा बिबारि एमावसो सानैबो दङमोन। आरो फारसेथिं इउपिपिएलनि माखासे इडिटर गोरोंफ्रानो फिन खेब बानायबावदों जे प्रमद बर' सारनि सरकार सालायनाय समाव नायदो नोंथांमोना दलङा जे थमथमजों दलंजों गबलांनाय बे भिडिअखौ माबायदि क्लिप बानायनानै इडिट खालामनानै होदों जोंहा बिपिएफनि माखासे इडिटिं गोरोंफ्रा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोंहा जात खालामग्राबो दङ। नोंथांमोना थारैनो नुलांनो मोनगोन दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव दावहा जाय जेरै हागौ इडिट खालामगासिनो। जे प्रमद बर' सारा थांनाय 5 बोसोरनि सिगां बुंदोंमोन जे जोंनि इउपिपिएल सरकार फैयोब्ला गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननायाव फैगोन, सान्थि मोनगोन आरो जायफोरनि लामा सामायाव दलं जायाखै बिथांमोना दलं मोननो हागोन आरो जायफोरनि लामायाव दासिमबो हाब्रु जानानै दं जे बिथांमोना सेन्ट ग्रेभेलनि बालाबाबो अन्थाइबाबो बिथांमोना लामायाव मोननो हागोन होननानै बुंदोंमोन। फिन खेब बेयावनो बे खाबुखौनो लानानै बे बाथ्राखौनो लानानै माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै माबायदि इडिट खालामदों बा माबायदि भिडिअ क्लिप लादों नोंथांमोना नायबानो जाबाय। दिनै मोनसे गामियाव दलं दंमोन, औवानि दलं, आरो बे औवानि दलंजोंनो थमथमखौ सलायदोंमोन बा थमथमखौ नारदोंमोन। बे समावनो दलंजों थमथमजों गब्रुबाय आरो बे गब्रुनायखौनो लानानै दिनै बिपिएफनि माखासे इडिट गोरोंफ्रा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै माबायदि क्लिप बानायखो नोंथांमोना नायदो।
ओइ